साब्रै मानसि साब्रैल' केन्डिडेटआ क्वालिफाइ जादों आरो ग्रुप 5आव साब्बाल' केन्डिडेटआ क्वालिफाइ जादों। गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायनो थाबाय। आसाम पुलिस एबिइउ कनस्टेबलनि जा फिजिकेल टेस्ट जागासिनो दं, बे फिजिकेल टेस्टआ 3 अक्ट'बरनिफ्रायनो जागायदोंमोन, दिनै 4 अक्ट'बर। स' दिनै माने सानसे अखा हाबाय आरोना, सानसे अखा हानानै माने फिल्डआबो एसे गाज्रि जाबाय बायदि मोनदां। स' बेनिखायनो गोबां मानसिफोरानो माने केन्डिडेटफोरानो आनक्वालिफाइ जादों आरोना। जोंनि बाक्सा बरबरि प्लेग्राउन्डआव माने दिनै ओरैबायदि खम केन्डिडेटआ माने क्वालिफाइ जादों आरोना, बुंनो नाङा माने। दिनै हरनिफ्रायनो सानसे नङा, सानसे आधा बेलायानो अखाया हाफ्रामबाय। बिनि थाखायनो माने गोबाङानो आनक्वालिफाइ जाजोब्बाय आरोना। आं भिडिअ लानो थांनो नागिरदोंमोन, बाट टाइम मोनासै, अखा हाबाय थानानै थांनो हायासै। मैयाबो थांनो नागिरदोंमोन, बाट मैयाबो जोंहा आबै थैना हाबायना, स' बेनिखायनो थांनो हायासै आङो। गाबोनफोर नायनोसै, अखा हायाबा आं गाबोनफोर थांनानै भिडिअ बानायगोन माने, नोंसोरनो देखायगोन माने। स' दिनैनि जे फिजिकेल टेस्ट जादोंमोन, बेयाव माने बिराद खम केन्डिडेटआनो सिलेक्ट जादों माने। मोननै ग्रुपआवथ' माने ओरैबायदि खम केन्डिडेटआ सिलेक्ट जादों, बुंना आरोना, बोथोरनि थाखायनो होननांसिगोन दा। ग्रुप 4आव माने साब्रै मानसि साब्रैल' केन्डिडेटआ क्वालिफाइ जादों आरो ग्रुप 5आव साब्बाल' केन्डिडेटआ क्वालिफाइ जादों। मोनसे ग्रुपआव 30 जन गरे होदोंमोन, स' साननानै नाय होमबा 30 जोनाव साब्रैयाल' क्वालिफाइ जादों आरो 5 ग्रुपआव साबा, 4 ग्रुपआव साब्रै। नायदो होमबा।